सयजन जाथिया एसटि जायोब्ला जोंनि थाखानाय एसटिफोरनि जिबां माने अधिकार दंमोन राइट दंमोन बे खर्तन जाजोबगोन जों जोबस्रांगोन जोंहा खुनु जेबो थानाय नङा आहमफ्रा ट्राइब्स नङा बे जागोन बिसोर ट्राइबेल जानायनि क्लेम खालामनो हाया आरो जे ट्राइबेल लिडारफोरखौ जे वार्निं होदों बिसोरखौ आं बेखौ उल्था सोंखारिदों सोर बे आहमफ्रालाय बे जोंनि ट्राइबेल लिडारफोरखौ वार्निं होनो जोंखौ माने खुगा बन्द' खालामनानै जर जुलुमसो वार्निं होनानै माने ट्राइबेल जानो नारदों बिसोर बे जायगानि मानसि नङा जों असे फिसाफोरखौ दिनै वार्निं होनानै सोर बिसोरलाय बेखायनो जोंनि दाबिया क्लियार जे 6 जन'गोष्ठीखौ एसटि जाहोनो मोना दा दिनै एफा जुजिगासिनो दं दावराव देखायब्लासो मोनहा जोंजों समान रावबो जुजियाखै खिन्थु जों बुंनो हायो बे 6 जन'गोष्ठीया एसटि जानायनि खुनु क्राइटेरिया गैया आहमफ्राबो ट्राइब्स नङा बे जायगानि थागिबि फिसा नङा बिसोर बाहेरानिफ्राय फैनानै जोंनि रायजोखौ सेनानै थाफैनाय 1228 सनाव बिसोर थाफैदों बे जायगायाव गथिखे ट्राइब्स नङा बे जायगानि बिसोर एसटि जानो हाया सावथालफोर दङ सावथालफोर बे जायगानि मानसि नङा बिसोर बाहेरनिफ्राय फैनाय ब्रिटिशफोर लाबोनाय बिसोर साहा कुमारनि खामानि मावनो थाखायसो बाहेरनिफ्राय फैनाय मानसिया ट्राइबेल जानो हाया आरो दिनै राजबंशी खोथा बुं राजबंशीयाबो दिनै बाहेरनिफ्राय माने वेस्ट बेंगलाव बिसोर एससिखा आरो बिसोर दिनै मिक्स कमिउनिटि दा दिनै बिसोर एसटि जानाय बिसोर क्राइटेरिया गैया आरो जेनेबानाखि माने मरान मथक बिसोरबो एसटि जाया आरो जेनाखि लुकुर कमिटिया माने कन्डिसन होनाय मोनबा क्राइटेरिया बे मोनबा क्राइटेरियाखौ फुलफिल खालामा बेखायनो बिसोर एसटि जानो हाया जानो मोना एसटि जायोब्ला खथे जाखायो एसटि जायोब्ला बे खुनु केटेगरि माबा गैया एसटिया एसटिखा गथे बेबायदि सोरबा बुंदोंब्ला जों बेखौ केयार खालामा डन केयार जों खालामो एकेबारे स्ट्रेट जोङो 6 जन'गोष्ठीनि एसटि नो मोना जों बेयाव स्टेन्ड लाखियो आरो बे जे जायनाखि जोंना आन्दलनकारिफोर ट्राइबेल संघ आन्दलनबो खालामो बिथांमोना बुंनाबो होयो जे माने बे मरान मथकनो होनायाव जोंहा आपत्ति गैयाबो होनना बुंनो हायो दा मा बुंनाय जाखो बियो माने दुरबल बियो मरान मथकखौ होयोब्ला राजबंशीनो मानो होनो हाया नोंलाय मानो माबानो होनो हाया नोंलाय आहमफोरनो मानो होनो हाया गुबुननो मानो हाया बेथ' कुइसन जागोन ना गिदिर कुइसन बियो दा गथे जों बे लोरबां माने माबाखौ जों मानो होनो फालाय लोरबांथिया जोंहा मानो फालाय जाया माने 6 जन'गोष्ठीया एसटि जाया बे मोनसे स्टेन्ड थानांगौ बेयाव मा आहमखौ माबाखौ होयोब्ला मरान मथकखौ होयोब्ला जोंहा आपत्ति गैया बेबायदि दुरबल सिद्धान्तखौ जों माने खुनुदिन जों सापर्ट खालामा बेखायनो जोङो बयखौबो गोख्रोङै जोङो माने 6 जन'गोष्ठीखौ एसटि जाहोआ जों बे डिसिजनखौ जों लाजानो लुयो आरो लोगोसे फैगौ एसेमब्लियाव जायनाखि मानगोनां माने चिफ मिनिस्टारा रायज्लायनो नागिरदों 6 जन'गोष्ठीखौ एसटि होथावा बेनि सायाव जों जाहाथे जोंनि एमएलए मन्थ्रिफ्रा जाहाथे स्ट्रं रल लायो जों दा बिथांमोनखौ जों खावलायहरो आरो जोङो लोगोसे आरोबाव जों खावलायबावो बे ट्राइबेल संघआ जाहाथे माने बे नङै मानसिफोरा ट्राइबेल सार्टिफिकेट होनायखौ जाहाथे बन्द' खालामो दा नङै मानसिफोरनि सार्टिफिकेट होबाय थायो सरनायाफ्रा एसटि होनना बिथांमोना सार्टिफिकेट होदों बे माबाफ्रा बर्मनफ्रा एसटि होनना बिसोर सार्टिफिकेट होबाय थायो दा बेखौ बन्द' खालाम दा दिनै एफा जुजिगासिनो दं दावराव देखायब्लासो मोनहा जोंजों समान रावबो जुजियाखै खिन्थु जों बुंनो हायो दिनै सरनायाफोरनो सार्टिफिकेट होनाय जों नब सरनायखौ जों केस होयै जों एकेबारेखौ जों दिनै गाख्लायनो हाबाय 10 बोसोर एमएलए माने एमपि जालांबाय बियो दिनै रावबोथ' जोंखौ सहाय होआखै दिनै सार्टिफिकेट होबाय थादों रावबो बेखौ होबथायाखै दिनै थांनाय बारनि जायनाखि बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनावबो 9था समस्तियाव बे ट्राइबेल नङै मानसिफ्रा माने फ्रड ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै इलेक्सन कन्टेस्ट खालामदों बे समाव सोर बुंदों रावबो नुवाखै रावबो जों नुवाखै जायफ्रा दिनै बिराद गिदिर हब्राबाय थायो जेरै गिदिर बाथ्रा बुङो दिनै बहा थैना दं बिसोरलाय दिनै बेखौ मावनांगौ गैयामोन नामा रावबोथ' बुङाखै दुलाराय बर' फरायसाफ्रा बेखौ बुंनांगौमोन बुङाखै जातीय आफाद जाथि सिन्था खालामग्रा मानो सिरि थादों बिसोर बेखौ बुङाब्लानो फंसे खोथा मानो बुंदिया ट्राइबेल संघानो फंसे खोथा मानो बुंदिया जोंथ' थाङै गिदिं अपज खालामबाय थादों जों बेखौ आरो जों बिसोरनि गासैबो माबाखौ कास्ट सार्टिफिकेट जोङो बुथुमनानै जों दिनै कमप्लेन होनानै दोनदों बिसोरनि कास्ट सार्टिफिकेट माने माबा जायो इनभेलिड जायो जाहाथे फैगौ इलेक्सनफ्राव जाहाथे बिसोर कन्टेस्ट खालामनो हाया आरो गुबुन माबाफ्राव सुबिदाफोर जाहाथे बिसोर लानो हाया जों बेनि थाखाय जों बिसोरनि माने कास्ट सार्टिफिकेटखौ इनभेलिड खालामनांगौ होननानै जोङो अलरेडि जोङो बेखौ लिरनानैबो हरनाय जाबाय दा आं लुबैदों बयबो जाहाथे गोख्रों जायो जों ट्राइबेलनि जोङो जायनाखि माबा रैखा कवच बे रैखा कवचखौ जों लाखिनांगोन आं बयखौ बयबो खावलायो